Jaha mutua aktor जादों माबायदि मोनदों मुtu aktor जानानै मोजाङानो मोजां न एबारसो फार्स्ट टाइम एक्टर जादों आरोना जाहा मुतुआ रावजोंबोलाय एक्टर जाखाया बे जाहा मुतुआ आंजोंल'सो एक्टर जागोन नङा मुतु जोबनायनि लामायाव फैबायना जोबनाया माबा 15% दंबावो 15% मोजां खालामदों खस्थ' खालामदों हार्डवर्क होदों आरो जोंहा नै बिथाङा दंखायोआनो नागिन बेयावबो लाना नुनो मोनसिगोन थाबैनो नुगोन न दे होमबा ओमफ्राय नोङो जोंथि फैनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों बेसे मोजां बहुत मोजां फसायदोंबा फसायदोंलै तारिखखौ तारिखखौलाय मानो फसायनोब्रा आलु ओमफ्राय गैला हाय लोगोफोर नै दिनै जोंनि सेकेन्ड डे शुटिं दं आरोना ओमफ्राय आङो पुरा मेकआप खालामखांबाय ओमफ्राय लोगोफोरा दा देलायगासिनो केमेरामेनफोरा फैगासिनो मोनफैथ'वाखै मैयानि जायगायावनो दं न' शुटिंआ मुतु दोनस्रियावनो आरोना फैथिबाय क्लाससिम थागोन Aduh, sudah sama itu. Terus kelas kuliner lo bikin naur. Oh, ayam ada maksud. Muka deh ya, hera. Mana kita nolak? Kohima dimari. Mana? Kohima dimari. Kohima. Dimari. Berapa kasnya? Kohina koneksi dimari. Koneksi. Dimari. Karat. ओमफ्राय लोगोफोरा आङो बेखौनो जोंनि शुटिंखौनो एसे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनो नागिरदों आरोना जायफोरा नायनो गोसो नायलांबाय थादों लोगोफोर नै आं देलायखांनानै जगासिनो जि गरमखा दानो गरम सोबाय नै जाहा मुतुआ एक्टर जादों लोगोफोरखौ दा देलायखांबा देखायनोसै बिसोर देलायखाङाबाला नुजानो लाजिनो ओमफ्राय देलायखाङाखैना बिसोरो ओंखायनो दा देलायखांबा देखायनोसै आरोना ओमफ्राय केमेरामेनफोरखौथ' सोर खिथायाबाबो जासिगोन नुनायावनो सिनायखाजोबो आरोना केमेरामेनाव दङ अनसु ब्रह्म ओमफ्राय करिय'ग्राफाराव दङ मलेन नार्जारिमोन नोंस्रा मलेन नार्जारि ओमफ्राय मेकआपआव दङ ददेरे मामोनथाय टाइटेला हा गयारि ददेरे गयारि ओमफ्राय जाहा मुतुआ गस्ला गानगासिनो मुतु हायन हाय बेसे लानाय बे गस्लाया र' पक्रमा बे सानिया साया लाबखादों हा मा कालार होयो नायदों ए अब्बा जागोन नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि शुटिंखौ आंना मैयानि दिनावथ' फार्स्ट डे शुटिंआव आरोना ब्लग भिडिअ बानायनोनो सोलाबस्रायाखै बिराद हाखु दाखु जादोंमोन ओमफ्राय ओरैनोलाय ससे साफायदों आरोना ओमफ्राय बेबायदि रायलायनानै बानायनो मोनाखैमोन आरोना ओमफ्राय टाइमआ सोलाबाखैमोन दि बुलु हाय रन्जिता हाय मैयानि दिनावथ' बेबायदि रायलायनोनो सम दंमोन ना मेकआपफोराबा माबायदि जाखो लोगोफोर देलायनायाबा देलायबाय आरोना नै ओमफ्राय मेकआप खालामाबा मोखांखौनो गोलोर मोनबाय थायो आङो एसेबां मेकआप खालामनाय जायाना बे शुटिंआवल' खालामनाय जायो ओमफ्राय बोरैबा गोलोर लोर मोनो आरोना मोखांखौ खामथारा नालाय गायथिबो देखायसै इसोर ओंखारखायाखै न जानाय बायदियानोसै नै लोगोफोर जोंना शुटिंआ जाथारनोसै नै जोंना करिय'ग्राफारा मलेन नार्जारि ओमफ्राय केमेरामेनाव दङ अनसु ब्रह्म लाजिलायदो ह आया नै अनसु ब्रह्म बिराद बिजिखा बियो ओमफ्राय राहुला मामेन थाफानायमोन आरोना ओमफ्राय बियो मामोनलाय टिक्लु
Tiklu. Tiklu. Hai. Hai hai. Hai. Tiklua बर' नङा आरोना न' हारसा ओमफ्राय बर' रोङो आरोना मोजां ओमफ्राय मोसाग्राफोरखौ एसे देखायनोसै टें टं नै लोगोफोरा मालाय जा समायना समायना देलायखाबाय नो लादो रुपालि ओमफ्राय नै आंनि मेकआप मेन ददेरे मामोनलाय टाइटेला गयारि ददेरे गयारि Ambil silakan. Alain bah. Ay ber. Hey, ektora bene. Mayan ready nisim. Unse Bromo. Tene ise sandungaव गरम दैया बिराद गरमथारमोन दाने जों सुटखौ जागायजेनसै नायदो चलो क्लोज अप चलो गगा मोनलायलायबायहाय मे बेया हायाहाय Makeup artist. Makeup girl. Makeup man नङा थ' Chairman सो थायोनो chairwoman थाया होनोना औ फैला बुंनाय खोनायाखै होनबा ओंखायनो हिनजावफोरा chairman जानो मोना होनना बुंनाया chairwoman नङा ना औ makeup man makeup woman makeup girl नै artistफोरा co-artist Hello. औ समाया खानायाव गलाब बिबार बारबाय ओमफ्राय आङो युट्युबनि सेकेन्ड पेमेन्ट मोननायजों गिफ्ट होब्ला बुंलायलायदोंमोन ना नै आङो युट्युबनि सेकेन्ड पेमेन्टखौ 1000ल'सो बाहायदों आरो एसे दोनबावदों बे एसे दोनबावनायखौ आङो बेलेग खामानियावहाय बाहायगोन बे खामानिया दानो नंथ'आ सम दंबावो बे खामानिया जाब्ला आङो खोन्थागोन होननानै बुंलायलायदोंमोन ना ओमफ्राय नै बे खामानियाव बाहायनो थाखाय दोननायमोन आरोना पेमेन्टआथ' एसेबां बुरजा नंखाया एलबाम बानायजासेनि पेमेन्ट नङा अब्लाबो आरोना एसेब्लाबो माने लगायदेरनो थाखाय दोननाय आरोना ओरैबायदि आंनि पेमेन्टआ माने खादासे मैगंनि गेजेरावहाय थाइसे फानलु बे इदि बायदि आरोना अब्लाबो लगायदेरबाय एसेबां बुरजाथ' मोनखायाना बेबायदि एलबाम बानायजासेलाय मोनखायाना मोननायाथ' मोनगोन माने जोंफोरबायदि एसेबां फिसा चेनेला माने बेसांसेबां मोननायनि पावार गैथ'आ आरोना देनां मोनगोन अनजियाबो न' लोगोफोर Rolling. Ready? Roll. Action. 1, 2, 3, go! Drone. Oh, di masih. Drone jam. जोंनि लकेसनखौ नायनानै मोजां मोनदोंना मोनाखै लोगोफोर आंथ' जोबोर मोजां मोनदों बे लकेसना जोंनि थिंनिनो बारा गोजान नङा खाथियावनो आरोना जोंनि थिं दोनस्रि दं नालाय बे दोनस्रियाव आरोना ओमफ्राय नै बियो खासि बिबारमोन खासिबाबो बियो एसे बेलेग रोखोमनि फिसा फिसा खासि आरोना ओमफ्राय माबाबाय आरोना बिबारा बारग'बाय एसे सिरि जोब्बाय बै बार फुनाय समावब्ला बिराद मोजां जाबावगौमोन आरोना दायो बियो माबा जोबनायसो सिरि जोबनायसो ओमफ्राय एसे दंबावो आरोना बिबारा ओमफ्राय सोरबाफोर बिथिं शुटिं खालामनोब्ला खालामफै ग्रुप डान्सनि थाखाय बिराद मोजां गुवार जायगा दङ आरोना मोसाग्राफोर दङ माने मोसाग्रा जायगाफोर दङ आरोना नेजाहा एक्टरा मुटुआ ओमफ्राय बे एलबामावहाय आङो मुटुखौ मानो थाखाय एक्टर लाखो बिनि एसे जाहोन दं आरोना जाहोना मा बेखौबो आं एसे खोन्थाना होखानोसै माने बे एप्रिलनि माबायावहाय 27 मोनफायब्ला जोंनि एनिभार्सारि आरोना 3 इयार्सनि बिनि थाखाय जोङो बे एनिभार्सारिनि थाखाय
एलबाम बानायबाय आरोना जाहा मुथुआनो खालामनो थाखाय बिराद सापर्ट होखादों आंखौ ओमफ्राय आंबोथ' बिराद गोसोखाना बेयावहाय माने आं इदि बुंदोंमोन आरोना जाहा मुथुखौ मालायफोरा एनिभार्सारियाव एसे मोजां मोजां गिफ्ट होयो आंनोलाय गिफ्ट होआ नामा मुथु बेबायदि सोंनायाव ओमफ्राय एलबाम बानायगोन इदि होननानै बुंबाय आरो बिराद मोजां मोनबाय आङो ओमफ्राय आंनि ब्लगखौ आं लाबाय थानो मोनाखै बेलेग बेलेगफोराबो लाबाय थादों नायलांबायल' था लोगोफोर ओमफ्राय बे एनिभार्सारिनि थाखायनो जाहा मुथुनि नामावहाय आङो आखायावहाय मेहेन्दी फुनबाय आरोना ओमफ्राय मोनसे कुइसन आरोना बे कुइसनखौ बहुत मानसियानो खालामो आंखौ भिडिअफोरावबो खालामो आरो ओरैनो बाहेरफोरावबो खालामबाय थायो आरोना ओमफ्राय बे कुइसन एन्सारखौ आङो होनो सानबाय आरोना कुइसना जाबाय ओरैबायदि आरोना आब' नोंस्रा मानो दाबो फेमिलि खालामाखै मानो दाबो फेमिलि खालामथ'आ नामा बेफोरबायदि बिराद कुइसन खालामबाय थायो ओमफ्राय बेनि एन्सारा जाबाय फेमिलिखौथ' खालामगोन लासै खालामगोन आरोना बयहाबो सम थायो नालाय बेफोरबायदि खालामनायनि बिदिनो आंबो माबा मोनसेसो सम लानानै दोनदों आरोना ओमफ्राय गोलोमजोब्बाय एक्ट्रिसा गोलोमजोबदो बिराद गरम नामा बिराद गरम माने बे खासिबारियाव हाबनानै बांसिन गरम जादों आरोना दा शुटिंखौ जासिगोन नामा होनदे दे हि होनना बुं जेबो जाया हि होनना बुं दे हि होनलायथे हि होन बिजान नामा हाथाय शुटिं जोबनायनि सिगां एसे दायो ब्रेकफास्ट जानाय लादो सिंग्रा मिस्टिखौ जाखांजोब्बाय दायो बन जादो क्रिम बन मिस्टि सिंग्राया जोब्बाय दा बन दङ अर सुग्रा बन ना जाग्रा ओइलाय एक्ट्रिसा मा लोंदो सेरेपसो साय मोसानायाव हायो नामा बेखौ लोंबा फैबाय नामा लाइट क्लाब क्लिप बिदि जायोना जेनेबा मोजां नुवाखै गानखौ दा खननो रोङा नङा आङो सिखुन दं आरो ini ambil sepeda balik itu udah aman bas bonca bomba nih itu kan mana babra guna video babra lengak yang sinematik warna iba berproses sama ini neng kartu dan ya gimana sih नैबेयावहाय एबार जाहा मुथुनि शुट दङ आरोना ओमफ्राय जाहा मुथुआथ' बेफोरबायदि खालामफेरथारा नालाय ओमफ्राय जाला जिखादों आरोना ओमफ्राय जाहा मुथुआ मिनिनो थोनब्लाबो लाजिनानैनो मिनिनो ओंखारा ओमफ्राय आं बेखौ मिनिहोनो थाखाय
बिनि सिगांथि थानानै मोसानानै देखायना होबाय आरोना मिनिनो ओंखारथो एलबामावहाय मोजां नुथारथो जाहामुथुखौ होननानै ओमफ्राय आं बिनि सिगां मोसानानै देखायबाय थादों आरोना ओमफ्राय र' आं मोसानायखौ नुगोन र' लोगोफोर नायबाय था Ini mana kini tadi? Dia usah macam apa? Jadi megona. Ikut meter, ikut musa meter. जाहामुथुआ बे एलबामावहाय एक्टर जानो गोसो गैथारामोन आरो साइज गैया माया मुथुथुनो लासिं सिं जायालै आङो इदि होननानै बुंबाय थादोंमोन आङो ओमफ्राय आङो जा बुजायखाबाय सोरबा साइज गोनां मानसियाल' एक्टर एक्ट्रेस जायो नामा बिदिब्ला साइज गैयिफोरा जानो लुगैब्लाबो जानो हानाय नङा माथो बेफोरबायदि जा बुजायखाबाय ओमफ्रायसो जानो ओंखारबाय आंखौबो बहुत मानसियानो सोरबा सोरबि बुङो आरोना एक्ट्रेस जानो समाया फिगार गैया महरफोराबो एक्ट्रेस जानो थाखाय नांबावगौ बेफोरबायदि बुङो आरोना अबयसे नंगौ आहा फिगारबो गैया महराबो नांबावखागौ अब्लाबो आं बेबायदि सानना लायो आरोना महर मोखां गोनाङाल' एक्ट्रेस जाया बेफोरबायदि साननानै लायो आरोना गावबागाव गोसोसोना बेफोरलाय जाय जिरि मा जानो गोसो जाब्लानो जाबाय बे महर मोखांखौथ' जों बानायनानै लायाखैना फिगारफोरखौथ' जों बानायनानै लायाखैना मालाय गोजौनि इसोरासो बानायनानै हरखादोंब्ला अब्ला जों मा खालामनो हानो न' इसोरा जेरैबायदि सोरजिबाय बेखौनो गोजोननानै लाबानोथ' जाबाय ओमफ्राय आङो बुंजाब्लाबो खालामनाय जायो आरोना आहा गोसो गुदुं नालाय मेम'रि हान्थानि खालामबाय थायो सेभ जानानै थालांथोसै माथो खालामबावनो मादि मोसागोन एबार आंनि भिडिअ मा जानबा माखौबा बुंना होनबा हाय लोगोफोर नै गपाल सार ओमफ्राय एक्टरबो डाइरेक्टरबो सिंगारबो गासिबो आरोना बुंस' हाया ओमफ्राय बिनाबो चेनेल दङ मामोनलाय जि सरगियारि न' लोगोफोर अननानै बिनि चेनेलखौबो साबसक्राइब खालाम बिराद मोजां मोजां एलबाम होबाय थायो आरोना ओमफ्राय होबावगोनसै आरोना गोदान गावलियाबाबो जायो ओमफ्राय दे आंनियाव माखौबा बुंनोबा बुंनोसो जेनेबा मानसिफोरा हाबा जाबाबो किसुमान मानसिफोरानो एलबाम बनायनो होआ बनाया दा बेबायदि चेनेल होनानै बिदि बनायनो थाखाय बहुत गोजोननाय मोनदों बहुत बुंदों बिसा हादोलै मोजां मोनदों आरो आवगायलांबाय था आरो नोंथांमोनाबो बिथांखौ एसे सापर्ट खालामनायनानै सापर्ट खालामदो आं फट' लायनो दे फट' दे लायदो थेंक इउ बुंना होनायनि थाखाय ओमफ्राय लोगोफोर दायो जोंना माबा शुटिं जालायसिगोन ओमफ्राय जल्दि खालामसिनो हाय हाय ग्रुप दा न' रदै लोगोफोर आङो दा रायज्लायबावगोन नोंसोरजों ओमफ्राय नैबेबायदि खालामबाय दायो खानाया जों दा रायज्लायफिनसै नै जोंहा आबौ बिराद मोसानो रोंखायो आबौआ मालाय एलबामावबो मा होनो मा जादोंमोनलाय नोङो मास्टार आबौआ ओरैबाबोलाय मास्टारखा मोसानाय फोरोंग्रा मास्टारखा ओमफ्राय एलबामावबो मास्टार जादों माबायाव मास्टारनि फिसाजो एलबामा आइ दै आखाइ आं लोगो जाखादोंबाय
우리 리퀴스 좀. Demosa. Hai. Dotere. Kamu kira? Dotere Fangdang. Dengan Ziuni Barsegola Bibar. Gimana Phil? Ngatu. Dan sport Phil kah? Dina kon kai ba malai. Tembak kon. Ui mau. Ai dam nek sumusan lu sudah. Rahul, Rahul izin ai dam nek dam sudah. Ai dam nek sumusan. Am blog video huna. Ra. Sala wasing ni modai. Silang bai thagra. Mana ni siang sekolah le? Master ada mesti. Master ada. Hari kita, mana hari kita bunai? Hari kita bunai? Hari kita nai? Hari mesti lah himan. Kejang betul mana? Ukar mana? Ini sweater saya orang kita. Hamdan hari mereka senang biji sana biji dari kalau kau Mukreler neng. sekolah mana? Mukra. Ayo, musa sebab tu mukra nama. Musa salah enggak? Hai, musa deh. Mana dia lagi som-som. Musa apa musa saya? Ini musa apa saya kan? Mình là bữa đẹp hay là về lên? Nó đừng có sức xíu bữa đẹp. Nó đi sức xíu. Mình không có phải nào. Mà biến kita ra về này ba biang nè. Này लोगोफोर जोंना शुटिंआ जोबथारसिगोन आरो ससे दंबावो आरोना ओमफ्राय ड्रेस चेन्ज खालामनांगौनो ओमफ्राय आङो दायो ड्रेस चेन्ज खालामहैनोसै बिनि उनावहाय ससे शुटिं दंबावो ओमफ्राय उखैनायानो जाथारला आरोना जोङो फुङाव ओंखाम गोजां माइ जानायानो माहाय होनखायलै सानजारि नालाय न' लोगोफोर सानजारिफोर नालाय बिदिनो रायलायो ओमफ्राय माबायावहाय सानजौफुआव ब्रेकफास्ट जाबाय बेजोंलाय बेसे थानो न' लोगोफोर एसे बारल'बाय एसे मोसाबाय ओमफ्राय दायो शुटिं जोबजोबबासो जोंना ओंखाम जानाय जासिगोन आरोना नै आंना मेकआप मेन माने मेकआप आर्टिस्ट मा जादों एन्जर फिसा गाबजोब्बाय उदैयाव आरो दंबावो जाव होमबा आहालाय जोब्बायदां होननानै मोजां मोनलायदोंमोन आरोना ओमफ्राय ससे दंबावनो लिंहरफिनजाबाय माने ब्रेसो जालायलायलांबाय बे ड्रेसाव आरोना बे ड्रेसाव ससे दंबावनो ओमफ्राय ना लोगोफोर लकेसना ओरैबायदि मोजां एसे नायनोबा नै बेनि थाखायनो बिराद मोजां आरोना लकेसना नै बिनि थाखायनो बिराद मोजां मोनदों आं माबा खासि होननानै बुंदों बेखौ खिन्थु बियो खासि नंद्राया माबा आरोना खासिबाबो माहाय बेलेग रोखोमनि खासि सोरबाफोर बिथिं शुटिं लानोबा लाफैनो हागोन जा मोजांखा नै लकेसना ओरैबायदि मोजां थांसै नामा थांसै जोङो थांजाहैदो होमबा जाहैग्रोदो जागोन दे नै आबौ बे आबौआ बे गामिनि आरोना ओमफ्राय जोंखौ मैयाबो नायफैदो दिनैबो नायफैदो जा नायफैबाय थायो आरोना बिराद मोजां मोनदो नायनानै ओमफ्राय बिथाङा गोदोनि मुंदांखा सिखारि दै आबौ बेखौ बुंनो आबौ नों एक नम्बर सिखारि नोंसोर थांसै नाय मिथिंगा एक्टर ओंखाम जाहैसै ओंखाम उखैबाय हेन्डसामखा खिन्थु नोंखौ बेलेगाबो बुङो आंबो बुंगोन माहाय मोदोम जाबावनांगौ आरोना मिथिंगाया माहाय मोदोम जाबावनांगौ होमबाथाय बिनि हेन्डसामखौ रावबो बासिनो हाला बोथिथाम जागासिनो एसे आबौ आंना आरो ओइयाव मोसाबावनांगौ दङ थुग्रोदो नोंसोर थुग्रोदो तुरुरुरु आखाइयाव सोबाय आङो सेल्फि स्टिक लाबाखै
Maha, bबेयाव जनानै थांसै थांसै हो हो मा खामानि खामजालाङैयाव नै कमल कमल आंनि एलबामाव बिराद हेल्प खालामो आरोना बे कमला सिउ सिउआवबो हेल्प खालामबाय ओमफ्राय नैबेयावबो हेल्प खालामबाय थेंक इउ कमल आरो उनावबो मोनबावथों बेबायदिनो हेल्प राहुल हुइ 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 नै राहुल प्रिमियार बहा ओंखारबाय आखायाव सोदांखो मुतु जा मुतुखौ नाङा नै लोगोफोर जाहा मुतुआ एक्टर जादों माबायदि मोनदों मुतु एक्टर जानानै मोजाङानो मोजां न' एबारसो फार्स्ट टाइम एक्टर जादों आरोना जाहा मुतुआ रावजोंबोलाय एक्टर जाखाया बे जाहा मुतुआ आंजोंल'सो एक्टर जागोन नङा मुतु जोबनायनि लामायाव फैबायना माबा 15% दंबावो 15% मोजां खालामदों खस्थ' खालामदों हार्डवर्क होदों आरो जोंहा नै नोंथाङा दंखायोआनो नागिन बेयावबो लाना नुनो मोनसिगोन थाबैनो नुगोन न दे होमबा ओमफ्राय नोङो जोंथि फैनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों बेसे मोजां बहुद मोजां फसायदोंलै तारिखखौ तारिखखौलाय मानो फसायनोब्रा ओमफ्राय लोगोफोर बबेयाव लागोन बबेयाव लागोन आङो दा रायलायबावगोन दे नोंसोरदो दे दा रायलायबावगोन र'